जाखा आयं खामाबा yang sakani gari rok bebar no bondo khlaioi kasa kormo nini kabang machini dofani bisingo irignai kanlaioi जों अमायके जों हिमबो हिम फेलेमेन बागै बेलाखा जों बतम थका नरग बाक्सा हिमानो माने बागै जों तम थका थिनाबो जों ताइबो अमायके ओ को बरक स्टेट लैंग्वेज नेको स्टेट नि लैंग्वेज हिसाबै जों जे रिकगनाइज खालामनानै आबुनि साल जों ताइबो कामखौ पालायनाय आबुनि लगे लगे चिंतिनी बेलाखेनो खावा दुख नांगौ रोमान स्क्रिप्ट नों बो जायगाखै सै बो जायगाखै सैया तिनी रोमान स्क्रिप्ट आइ जों जखन अमायकै जों डिमान्ड खालायलाय दङ अ जराव जों बार बार साय दङ वाइरे वाइ साव स्टेट गभर्नमेंट खुंजु कान्या थानाय 14 तारिख हास्तेनि मुख्यमंत्री बाय जों मालाय फोरबो बसाव आंबो हामजागौ किन्तु हायपानो आंबो तो मिसिन मिटिं रगखाय किसा अन्यखाय मासाव नोंखाय बन्ति जात्रा गोसोगार आबोति सामानि चिनिबो खाबो नाङैलै नोंथां वानसु आं साइटकनाय आं नायनाय तिनी चिनी बिनोखक नायनाय न सावैनाय जोंबो तिनी खादुजाक तिनी बाहाय बुंतोयो आगरतलाव जखन बरफ कक बरफ दे निबागै बरखा कक बरफ दे हनो जखन मिसिल नखर पुरो चिनी टीएसएफ रक बरनिको खादुमानि फनुका अमो सासा सानैनि दिमानिया तिनी बाय प्राय चिनमो दिमान खाइमां तावनाय बनु जदि कोनो अनुष्ठान माने पुंगरकाय गोल्डन जुबली पर्यन्त खामोन 50 years above जोङो रोमान स्क्रिप्ट न सानमानि ताव पर्यन्त जों रिजायगा चिनि बरमानां चेयारमैन साखा कायसेया कायनिया तीनटा और तामनाय माने कगरा खरब नतियै कमिशन बो गठन खालायजाका साबासरन त्रिपुरा कुमुद कुंड चौधरी पवित्र सरकार तारपरे जतन पक्षे जतन चिनि पक्षे किन्तु बेलाय खाना मारि कक अरनि बरक गसिया सालबुसुक नोंखौ सेतमानाय सालबुसुक नोंखौ सेतमानाय तिनि नोंखौ सेतुति फानो क बरनत नों तिनि साख्रिरिया दातमान तिनि किसा गेप मुखा किन्तु हाइपानो हायर एजुकेशन जदि न इउनिभार्सिटी থেকে कलेज पयन नायखांखाय तिनि चिनि गोबांमा क बरक सोंनाय रक पीएचडी खायजाक रक तिनी बरनो एसिस्टेंट प्रोफेसर जरले मारि खाबले ना रिया उपाय करे एसटीपीजीटी ओ तब 78 पोस्ट बुसका मातलांनाय बरक आगु दङ बरक जतसुनो कासुनाय जों आसुनो आगंनाय बनि बागै केजी 1 केजी 2 क्लास 1 2 जरा ताक्लायनि सिमिके जों क्लास 5 जरा जों केडीसी सिम्पल चालु खायनाय जे सकनाय चिनि रोमान स्क्रिप्ट न बबो बिपद दङ बुसकाङो अमायके चिनि बय रोमान स्क्रिप्ट न जे केबो सकनाय नायखांखाय जों मैयाकारिया तिनि जों अकथार सालपना अकग्रं जों मासानाय मानिकक जों रोमान स्क्रिप्ट सिनाय चिनि कोनो निर्दिष्ट कोनो अक्षर करै नों बयनो फनगै साखाय नांगला तिनि बांला भाषा आरो तिनि अबनो रिकगनाइज खायनो थांतनि बर बुसुक जरते बर थैमारिखा
जों गथाव जरा बुसुक थैरिखा जे पुइला टीएसएमनि प्रेसिडेंट सिना अख्रा बो तिनी निजी पुलिस बे कोगी बुथार जाखा आबुनि पुरा जरानि लीडर खरकसा 1980 ओ बनो दाबाय तानवाडी बखना कलक कुंगै गदना तला नांगै बनो ते जेलत लांजाखा अमा आइख्लायै ओ कक मानि कक न तुयै जों गोबां मालायसि मुं रोजाखा हाइपान जों उसुरिया अ जात उसुराय जादिया अ जात कप्लाय जात सालसाया सालसासों अबनो जे साकायपानो रोमान स्क्रिबाय चालुखाय फुनुंनाय जों याकारिया बुसकांनि 22 तारिखआव प्रेस मिट खायनाय अ मासनि बिसिङाव जों दिल्ली थानाय शुक्रबाराव आं सीबीएसई चेयरमैन आईसीएस चेयरमैन सिटी सिके जोंनो मालायनाय बागै जरायदि कारण जों दिल्ली बो जालबनाय त्रिपुरा बो जालबनाय एडीसी ओखाय चालु खायनाय एडीसी फादार बो जों चालु खायनाय आरो ताइ कोनो सुना बादारि मांगला मरे बागै बेलाय केन जतन दरो हिमानि बागै तिनिखाय बेलाय सब सातुंका फुंगो दरो कोने कष्ट मानबाय केना जतन तिनि पान्दानो नायथक खायमानि बागै तिनी और फाइनाल जतन आनी खानी ताइचिनि टीटी एडीसी हाबंनि बिसिंतै बुबाग्रानि बिसिंतै नावनो पाइपलाया हामबाय रुई तिनि निचिनो पानानो औरनो पाइखा तिनि कबरो ताइबो कामकै हासाकाओ फोरोंजागै दंथुं हामबाय।